Puilano sini bubagrano kulumbo tai sini Tripura hasteni joto borom ganang jot ani khajani takuk tai bukuk songno ang khabai kaisa sini media ni bisingte kai koimung hainai 14 Oktober 2023 sini khumulungo kaisa kotor lukuthum panda angnai miyakai ba mega mass gathering o lukuthum panda abo sini Greater Tripaland sanmungno tuyui panda angnai जों फुनुगनानि नायो जों प्रमाण दिनानि नायो जे त्रिपुरा राज्यनि तिप्रा सारक तिप्रा जग्र जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा रायजोनि थांगै तंनानि ओ त्रिपुरा राज्योआव जों बास खाय तंनानि जोंनि ताय लामा करिखा आबुनि बागैनो फायदि खाजानि ताकुताय बुकुकसं अबो सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ दिनै नेक्स्ट जेनेरेशननि बागै नांगौ आबुनि बागै ओ सानमुंनो जों दिल्लीनि दिनै दिल्लीआव प्रधानमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री जत मन्त्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक इ वानसुगै मानानि जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरा नि वानसुगै मानदिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फाइनानि नांगौ ओ जागायाव जों ताबुक राजनैतिक खायलाया अरो जों दफानि sini nangkuk mani sini ha abona sing nangrawo राजनैतिक उलक खालायलायानो जों पुइलानो जों sini हानाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेक जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबुनि बागै जत्तनि सुबासु नांगौ खाजानि ताकुकताय बुकुकसं आबुनि बागै sini ओ मेगा मास गेदारिं कायसा प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनासे कानासे जों अरो केबो कसा केबो कर्म केबो कख्रान हियावो इ त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ दिनै वानसुगै मानानि जत्त ओ हानि ओ हायुंनि बररक आबो ओ मेसेज कतरनो जों रिनानि बागैनो जत्तनो आ सालसा नुखुंनि नांकुकमानि सामुंनो याकारि फानो जों दिनै नांकुकमानि पुइला हांखाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड से आबोनि यागुलसे ताय नुखुंनि सामुंगो आबोनि बागै जत्तनो आंकयो दिनै ओ 14 तारिखो मेगा मास गैदारिं को जत्तनो हायै सपायना बागै 11 तानि बिसिंगनो जों खुमुलुंग हायै दिनै कानमुं तुमुंबाय जों जत्तनो नायथथक हायै इ त्रिपुरा थानसा कक बाक्सा याप्रि बाक्सा बुबाग्रा बाय बाक्सानो बुबाग्रा दिनै बसकांगो जों बुबाग्रानि उंक्लगो ताबुक बतंगो जों बुबाग्रानि बंशधरकबा ने वानसुग्रि मानानि बागै आदि जत्तनो फायबायदि होनो आं जत्तनो आनि खाबाय कयजावो जत्तनो खुलुमबायखा खुलुमखा जेने जत त्रिपुरा सारकनो जों फायनाय 15-16 अक्टोबर जेने TWF बाय अर्गानाइज खायजाक जों कायसा फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्टोबर थाय अंनाय मानिक्य कोट आ जागावो उद्बोधन खायजाकनाय 4टा समय जेने 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक तंमाननाय जत त्रिपुरा सारकनो जों अर फाय मानजाना बागै कयनाय दिनै स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय दिनै महाराजा तंखायनाय ब निजे तंनाय ताय दिनै अ जागाव कम्पिटिशन तंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तंनाय जों स्टल दिनै चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तनो ताय जत दिनै अल त्रिपुरानि नाय तंनाय न जों दिनै फुड फेस्टिवल फायै मानजागना बागै दिनै जा कथक दिनै जा बरक दिनै सिरि सिटिओ जों भाइके जासायफाय अबनो फाय जाना बागै खाबाय खुबै कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों जिन त्रिपुरा सारक इन्डिजिनियास रक ओ त्रिपुरा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके दिनै जामुंनो जालाय अबो जों मानथौरिनानि जायतकनाय जों जत सम्भव हर बायसंगै हालनानि ज्रेस्टा खायनाय वासंबायबो आसगनो बुसुक मान जों ज्रेस्टा खायनाय फायदि जत त्रिपुरा सारक दिनै फुड फेस्टिवल नो नायथक खायना बागै जों आरो दिनै एन्टारटेनमेन्ट बागैबो दिनै आगि सिरि सिटिओ रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजा बो तंनाय दिनै रिजार्भनाय बो जों नाहानाय अब बागै जों जत नरक फायखान दिनै
फेस्टिवल नायथावथावनाय मोसांनाय जोंनो नर एनकारेज खायफायदि जोंनि इन्डिजिनियास जों नारंना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस ओंला खायमा दङ आब बागै जों नरनो खाबाय खुबाय खय जावो ताइसा सानाय 15-16 अक्टोबर समय हिंगे 4टानि सिमी नरक जतनो अ समय फाय माजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फायो जाय जा फायना बागै न जतनो खयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नाय माने जों मायाङै जों जागा किसा चिकन ओंखा जों मानिको कोदो आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो